खन्थाइनि मुं आं थैलांनायनि उनाव नों आंनि गोरबो बिखायाव बिबार जाना बारबाय था, आं सिखिरि जानानै अनफैगोन। नों फागुननि बारजों दामोसा, सिखिरिया नोंखौ मिनिखोमागोन, मुगैखोमागोन, रायखोमानो नाजागोन। नों मोसानो सोलों बैसागुनि मेथाइजों, मोसानो सोलों बर'नि सेरजा सिफुंनि मिलौहाब रिंखांनाय देंखोजों। मिथिंगायाबो नोंजोंनो मोसाफानो सोलोंगोन। नों मोसानो सोलों खेराइ, बागुरुम्बा, खाम, सिफुं, जथा आरो थरखानि ग्रोम ग्रोम गोमसारनाय दामनायजों। अबोला बर' हारिनि सिनायथिया गोसारगोन। नों रायज्लायनो सोलों बयजोंबो दाउ खौवौनि बायदि गोदै रावजों, मिलौहाब मिलौहाब गोसो बोनानै। अबोला नोंखौ बयबो बाख्नायगोन। नों रायदावनो सोलों आलासिफोरखौ फिसिनाय बाथ' दाउ बायदि सोमोनांथाव। अबोला न'खराव फैनाय आलासिया नोंखौ बाख्नायलाङो, गोजोनलांगोन, बोर होलांगोन इयुन न'खर दालांनायनि, नोंनि गोजोन संसार दैदेनलांनायनि।